हेलो गुड मर्निं रायजो राजा नोंथांमोन बयनिसिमबो फिन खेबसे गोजोन फुंबिलिनि हामलायनायखौ जासिहरग्रोनानै आङो फिन खेबसे चेनेलावहाय फैफिनबावनाय जाबाय। आङो दिनैहाय बिखेक बेबायदि भिडिअ लानानै फैयाखै, जास्ट नैबे आबादनि सायावहाय जागोन। बेबायदिनो भेनिला आरो कक'आ चक्लेट ना, बिनि सायावहाय जागोन टपिकआ। आरो आङो जास्ट नैबे भिडिअखौ बेबायदि शेयार खालामनो थाखाय लानानै फैनाय जादों। माने सोरनोबाफोर बेबायदिनो सोरबाफोर गोनांथि दङब्ला लानो हायो। आरो आङो बे फुलिनिबो बेबायदि भिडिअ लानानै फैनाय जादों। बेवहायबो गोबां क्वालिटिफोर दङ, जुदि सोरनोबाफोर नांगौब्ला आरोना। माने ओरैनो जोङो गोबां बेवहाय फिसा फिसा बेबायदि फुलिफोरबो नुनो मोनो। बेबायदि माने बांद्राय फिसा फुलिफोरा जेबो खामानि गैया बा खामानियाव फैया। बेखायनो दिनैहाय आङो बेबायदि भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। आरो जोंहा नैबे भेनिला ना, बे भेनिलायाबो दाथ' सिजोना माने लास्ट खासै, माने जोबखाबाय बेबायदिनो। आरो जोंहा हरैहाय बेबायदि फेब्रुवारि मार्चफोरावसो बिनिफ्रायसो स्टार्टिं जाहैफिनसिगोनलाय आरोना। नाथाय कक'आफोरखौ हायो गायबाय थानो। आङो दिनैहाय भिडिअखौ लानानै फैनाय जादों बिनि थाखायनो, माने बेबायदि गोबांफोरा बेबायदि माने फिसा फिसा फुलिफोरखौहाय माने गायदोंना। बेबायदि फिसा फिसा फुलिफोराहाय भेनिलाया खामानि गैया आरोना। बेवहाय ग्रेडफोर थायो। बेबायदिनो जोङो सानफ्रोमबो माने एसे गिदिर गिदिर जानांगौ आरो बेवहाय क्वालिटियाहाय माने बेबायदि। आरो बे फिसा मोनसे दालायनिफ्रायनो बेखौ माने बेबायदि बानायनाया बेवहाय खामानि जाया आरोना। मेन दंफांनिफ्राय, मेन जोलैनिफ्राय माने बेखौ बानायनायाहाय साबसिन जायो। बेबायदिनो ए ग्रेड, बि ग्रेड, सि ग्रेड बेबायदि ग्रेड बेवहाय थायो आरोना। जायफोरनो नांगौ बेबायदिनो जोङो सानफ्रोमबो मोजांखौ लानाया मोजां आरोना। बेवहाय थाब माने ग्रथ लानो हायो। जोंहा बेबायदि आरो बे फुलिनिफ्रायनो बेबायदि काटिं खालामनानै बानायनाया माने बेवहाय बेबायदि ग्रथ लानो हाया आरोना, फिसा फिसा बेबायदि दालायनिफ्राय बानायनायाहाय। भेनिलायावबो बेबायदिनो ग्रेड दङ। आङो दिन्थिलांबाय थागोन। मोजां माखासे बेबायदि फुलिफोर दङ आरोना। सोरनोबाफोर गोनांथिफोर जायोब्ला निस्सय लानो हागोन। आं स्क्रिनावहाय बेबायदिनो कन्टेक्टखौ होनानै होगोन। कन्टेक्ट खालामनानै लायोब्लानो जाबाय। बे कन्टेक्ट नाम्बारा आंनि नङा दै, आं कन्टेक्टखौ होनानै होगोन। लानो हागोन आरोना सोरनोबाफोर गोनांथि जायोब्ला। एकदम माने भेनिलाया बेबायदिनो गिदिर गिदिरखा, नांगौब्ला मोनगोन आरोना। आरो लोगोसे बेबायदिनो कक'आ बेबायदि खेथिनि फुलिफोर मोनगोन आरो। आङो सिगाङावबो बेबायदि भिडिअफोरखौ बानायबोबाय थादोंमोन। आरो आंबो मावनो थाखाय दा माने अलरेडि गायनाय बायदियानो जाबाय माखासे मानि। गायबावगोन आरो जायगाफोर गोबां साफा खालामनो दङ। बेवहाय लागायजोबनो सानदों आरो एसे हासा खोनो दङ आरोना। जेन' हक सोरनोबाफोर नांगौब्ला स्क्रिनाव होनाय कन्टेक्टआव कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोनाहाय गोसोब्ला लानो हागोन। रायज्लायनानै लानो हागोन आरोना। आङो बिदिब्ला फुलिखौ दिन्थिलांदिनि, लोगोफोर नायलांबाय थायोब्लानो जाबाय। नैबे जाहैबाय कक'आ चक्लेट ना। बेखौबो माने नांगौबा मोननाय जागोन आरो। फुलिया मोजां। आरो नैबे जाबाय भेनिला। नाथाय भेनिलायावहाय मोननै बा मोनथाम बेबायदिनो रोखोमनि बेवहाय क्वालिटि नुनो मोनो। बेबायदिनो ए ग्रेड, बि ग्रेड आरो बेवहाय सि ग्रेड नुनो हायो आरोना। जोङो सानफ्रोमबो बेवहाय क्वालिटिखौ सेलेक्ट खालामनानै लानांगोन। आरो बिनि बिखय जोङो एसे मोजाङै मिथिनानै लाग्रोनाया मोजां आरोना, बेखौ गायनायनि सिगाङावहाय।
आं बेखौ एसे दिन्थिगोन बेवहाय मोननै क्वालिटि दं बर्तमान नैबेबायदि बेवहाय नै गिदिर गिदिरखा बेबायदि दालायाहाय बेबायदि गिदिर गिदिरखौ माने बेवहाय फुलि बानायनाय आरोना थ' जोङो सानफ्रोमबो बेबायदि गिदिरखौ गायनो हायोब्ला बेवहाय ग्र'थआ माने मोजाङै लायो आरो बेबो बेबायदिनो बेखौहाय लांगोन आरोना जोङो बेबायदिनो गुदियावहाय कक'पिट आरो बेबायदि दंफांफोरनि ना थ' गुन्द्रा बा दाखोरफोरखौहाय बेबायदि बेवहाय लाखिनांगौ आरो स' बिनि उनावहाय जोङो फुलिखौ लागायनायनि उनाव बियो बेबायदिनो ग्र'थ लाबोबाय थागोन नैबे 2 years बेबायदि जाबाय अलरेडि माने बियो 3 बोसोरनि उनावहाय लासैनो थायसिगोनानो आरोना नेक्स्ट इयारनि उनावहाय थ' बेयो ग्र'थ लानो हायाखैना बांद्राय मोजाङै नाथाय बैसो हिसाबै बेयो 2 yearsनि सोलिगासिनो दङ आरोना थ' नैबेबो बेबायदिनो 2 years जाबाय नाथाय ग्र'थ लानो हायाखै जोङो बेबायदि फिसा फिसा गोबां फुलिफोरखौ माखासे बेबायदिनो मानसिफोराहाय सेल खालामबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों नाथाय माब्लाबाबो माने बेबायदि फुलिखौ लानो नाङा आरो बेबायदि फुलिखौ लायोब्ला निस्सय बेवहाय माने ठग जानायनि चान्स थायो आरोना आरो जोङो बेखौ माब्लाबाबो ग्र'थ खालामनो हाया एथ'बां इजि नङा मानो बेबायदि बेवहाय खुनु रोखोमनि सरकारि बेबायदि हासार होयोब्लाबो माने भेनिलाया बेवहाय बेखौहाय लाया आरोना थ' बियो ग्र'थ जानायनि खुनु चान्सआनो गैया नै ग्र'थआनो जायाखै 2 years जाबाय बियो बिदिनो थाबाय थागोन जोङो बेखौ नेनायावनो माने मा बुंनो ना थ' बोरायलांनाय बायदिसो जागोन मानसियासो नै माने ग्र'थआनो लानो हाया नाथाय फुलिया थैयाब्लाबो बियो थाबैनो ग्र'थ लाया आरोना थ' बेखायनो जोङो एसे बिनि फुल नलेजखौ लानानै जोङो बेखौहाय गायनाया जोबोद मोजां थ' नङाबा जोङो लसनि लामायाव थाङो आरोना फैसा ओरैनो जोङो इनभेस्ट खालामनानै बा खरस खालामनानै जोङो एसे मोजांखौ गायनाया सानफ्रोमबो मोजां नायदिनै बेफोर माने बेबायदि ग्र'थ लानो हायाखै स' बिदिब्ला रायजोफोर आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थानो सानासै निस्सय भिडिअखौ सोरबाफोर नुसनदोंब्ला सोरनोबाफोर जुदि नांगौब्ला आरोना थ' लानो हागोन स्क्रिनावहाय कन्टेक्ट नाम्बार दङ थ' बे स्क्रिननि कन्टेक्ट नाम्बारावहाय नोंथांमोनहाय कन्टेक्ट खालामनानै लायोब्लानो जाबाय आरोना थ' बेबायदिनो आंहाबो नैबे बारियाव गायनो गोनां दं फांनैसो गयावब्लाबो साफा खालामनानै लागायनांगोन आरो बिराद हाग्रा जानानै दंना थ' दैज्लां बोथोरनि खोथा मा बुंनो आङो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानासै लोगोफोर नोंथांमोनाहाय कन्टेक्ट खालामनानै लायोब्लानो जाबाय आरोना सोरनाबाफोर गोनांथि दङब्ला सिजोनाथ' आरो अफ सिजोन सफैनोसै नै माने बेनो लास्ट मान्थ बा नेक्स्ट मान्थसिम हाबफ्रामहैयो आरोना थ' बेनिफ्राय आरो जोबथा नेक्स्ट बेबायदिनो फेब्रुवारि मार्च एप्रिल बे समावसो जाहैफिनसिगोनलाय आरोना थ' बिदिब्ला लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो एन्ड खालामबाय गोजोन्थों बाय बाय